नोंनावल' दुंनाय थै गैया गबिन्द जों नांनानै फैनाय जों दाबो बिखाफोर दोननो हायो गस्ला खुना होनो हायो मा सिस्टेमै मा खालामनो गबिन्द मा सानदों नोंलाय मा खोथा बुंदों नोंलाय दिनैनि दिनाव गबिन्द बसुमतारिया बुंदों रन्जन दैमारिया आयेननि गेजेरजोंसो गगोन होननानै बुंदों नोंथाङा मा बावहाय मा बुंनो सानो खुलुमबाय दा बिथां गबिन्द बसुमतारिया बिटिआरनि डिपुटि चिफ जानानै एनडिपिआव थानानै दिनै सासे फाउन्डारखौ दिनै बिथाङा बेफोरबायदि अयनाय भाबै बुंनायखौ जों गोजोननाय गैया आरो दुखु मोनदों मानो दुखु मोनदों होनोब्ला रन्जन दैमारि होनोब्ला दिनै बर' हारिनि थै जाय थैखौ बिथाङा दिनै दिनाय एबा नेग्लेक्ट खालामनो साननाया बे थिग जायाखै दिनै बिथांनि केसा जुदि आयेननि गेजेरजोंसो गनायमोनब्ला बिथांमोना अब्ला माबायदि सावरायनानै दिनै एग्रिमेन्ट खालामखो मानि थाखाय एकर्ड खालामखो एकर्डनि गेजेरावहाय दिनै बेफोरो इसु जानांगौमोन दिनै बिसोरो एकर्डनि गेजेरजोंनो रिलिज जानांगौमोन डिसमिस जानांगौमोन जोंनि एक्सफोरनि गासै केसफोरा दा बेफोर केसफोरनि बेलायाव सिन्था खालायालासिनो दिनै डेभेलपमेन्टनि खोथाल' सिन्था खालामनानै बिथांमोनहा सहि होनाया बिराद गिदिर गोरोन्थि जादों आरो जोंनि थाखाय जाथि हिसाबै बा बिटिसि हिसाबैनो दुखुनांथाव मानोना दिनै जों एक्स हिसाबै बा रन्जन दैमारि हिसाबैल' बे अलखदाव गैया बिटिसिनि जेसेबां रायजो राजा जेसेबां जनजाथि दङ बिथांमोनहाबो जोंजों समाननो बा रन्जन दैमारि सारजों लोगोसेनो खस्थ' मोनफानानै दं ना बले बिजनेस पारपसावनो गोजोननाय दं ना बले खेथि बाथि मावनानै जानोनो गोजोननाय दङ दा बेफोरबायदि क्रिटिकेल सिचुवेसना जोंनि सायाव नुजाथिदों आरो बे आयेननि बेलायाव जिहेथु बिथाङा बुंदोंमोन बे एकदम नंखाय जों आयेनखौ मिथिगौ इन्डिया गभर्नमेन्टनि कनस्टिटिउसना माबायदि जों बेफोरखौ मिथिगौ आरो बे रन्जन दैमारि सारनि नामावनो जोङो थैथाब थांथाब गावनि देहा सोलेरखौ गथाय सोमनानै जाथिनि मुलाम्फायाव जों गावखौ बावसोमबोनाय जोङो इन्डियानि कनस्टिटिउसन मथे जोङो साजाखौ जोङो फोजोबनानै फैदों रन्जन दैमारि गटनि बा ग्रुपनि जानानै जों जेबायदि साजाखौ मोननांगौ जों मोनदों आरो जों फोजोबदों मानोना तेजपुर सेन्ट्रेल जेलावहाय आंबो 7 मास 17 दिनखौ आङो जेल जानानै आङो फिर एनडिपिआवनो आं आंनि खामानिखौ फल' खालामहैफिनदों जाहार सिगां सनितपुरमोन दायो बिश्वनाथ सारियालि जाबाय बे सनितपुर समावनो आङो बिश्वनाथ सारियालियाव हमजादोंमोन हमजानानै तेजपुर सेन्ट्रेल जेलाव आङो 7 मास 17 दिन दोनजादों 7 मास 17 दिनखौ आङो साजायखौ फोजोबनानै आङो बेनिफ्रायनो गनानै आरोबाव एनडिपिआव बे सनितपुरनि बिश्वनाथ सारियालियावनो आङो जयेन जाफिननानै आंनि जेबायदि डिजिगनेसनखौ आङो रिपिट लाफिननानै आङो खामानिखौ फल' खालामबोदों दा बेखौ नोजोर बोनानै आं दुखु मोनदों गबिन्द चन्द्र बसुमतारि ना मा होनो बिथाङा गावनि मावनायखौ गावबो सिन्था खालामथों दे हिंसा भाबै बुंनाय दे बे आं बर' रायजो राजानो आं बेखौनो फोरमायो गबिन्द बिथाङा बुंदों रन्जन दैमारिनि केसा आयेननि अनगा पलिटिकेलि बा गभर्नमेन्टनि थ्रुयै गवा आरो आयेनजों गभर्नमेन्टजों दिनै डिफारेन्स दङ गावबागाव माबा दङ फारागथि दङ होननानै बिथाङा जे बुंदों बे एकदम नंखाय मालाबाबो बे जानो हाया आरो बेखौ जों गनाया पलिटिकेलि जोंबो मिथिगौ पलिटिकेल क्लासखौ जोङो प्राइभेटाव लादों कारन रन्जन दैमारि सारा जेब्ला गावखौ मा होनो एन्टारिम बेलाव फैदोंमोन एन्टारिम बेलाव फैनाय समाव जोंखौ स्पेसियेलि बियो साउथ इण्डियानिफ्राय सासे टिचार लाबोनानै जोंखौ पलिटिकेल क्लास होदों जों मिथिगौ पलिटिकेला मा बुस्थु आरो गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै एनडिपिनिफ्रायहाय देरहालांनानै बिटिआरनि डिपुटि चिफ जानानै आरो नेक्स्ट टाइम बियो गेलेबावदों एसेम्बलि इलेक्सनखौ गेलेनानै बिथाङा एमएलए जादों एमएलए जानानै दिनै बिथाङा मिथिया नामा गुवाहाटि दिसपुराव थानानै गुवाहाटि दिसपुराव एसेम्बलि गैया नामा आरो बे एसेम्बलियाव बेफोरो सावरायजानाय केस नङा नामा दिनै आयेना सरकारजों सोमोन्दो गैयाब्ला अब्ला सरकारनि दैदेनगिरिफ्रा आयेनखौ मानो दिनै गावसोरजों लोगोआव लाफाखो जों बेखौथ' कुइसन खालामनो लुबैदों गबिन्द चन्द्र बसुमतारिनाव नों एसे लाजिनो सोलों गबिन्द नोंनावल' दुंनाय थै गैया गबिन्द जों नांनानै फैनाय जों दाबो बिखाफोर दोननो हायो गस्ला खुना होनो हायो मा सिस्टेमै मा खालामनो गबिन्द मा सानदों नोंलाय मा खोथा बुंदों नोंलाय गावखौ इसेबां टेलेन्ट सानदों नामा बिटिसिआव नोंनिफ्राय गोरोंसिन गैला नामा
नों बायदि गोरोङा नोंनि ट्रिपल गोरोंसिन दङ दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा फाथै जामनायफोरबायदि नोंनि बाय डाबल टेलेन्ट दङ सोरखौ मा फोलानो सानदों नोङो आयेननि बेलायाव गबिन्द हा नों जात बर'नि नांग्रामोनब्ला जात बर'नि लिडारमोनब्ला नों दिनै मानो गावखौ बेफोरबायदि गुबुन हारिनि आखायाव गथायनानै लाखो नोंलाय नों सासे सारेन्डार सिस्टेमसो मा आंनि बुंनायाव नों आंखौ माबा मोनसे टारगेट लानो नामा ला जोंहा हेबिट दं जेल जानायनि आं दहाय बुंनाय बायदि जेराव आङो 7 मास 17 दिनखौ आं तेजपुर सेन्ट्रेल जेलाव जानानै फैनाय दिनैनि दिनावहाय गहपुर सनितपुर ओरैहाय जों सानजा खर'आवहाय सिमा बारायदों नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो दा बेखौनोथ' बेखौ लानानैथ' दानि बिटिआर गभर्नमेन्टआ बुहुत गोग्गाखांनाय दङ खिन्थु मा अंख खालामदों मा बुजिदों आं बेखौ मिथिया खिन्थु आंनि बे एनडिबिआव थानानै मुभमेन्ट खालामनायनिफ्राय लास्ट मुभमेन्टआ सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुर धेमाजि बे मोनथाम डिस्ट्रिक्टआव आङो आंनि मुभमेन्टखौ बावनो डिसमिस खालामनानै फैदों होनबाबो लस गैया मानो होनोबा बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि रायजो राजाजों आंहा अलरेडि मोजां रोखोम सोमोन्दो दङ आं बेवहाय मोनसे खामानि आङो एकाउन्टेन्ट हिसाबै आङो गोबाव बोसोर थाबोदों 4 बोसोरसो आरो फैयै फैयै आङो पाब्लिक रिलेसन अफिसार जादों एनडिबिनि बिनि उनावहाय आङो बेवहायनो आरो स्टाफ अफिसार जानानै थाबावदोंमोन दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला जेबायदि बारायनायखौ जोंबो अंख खालामदों बुजिदों खिन्थु सनितपुरा जे बिटिआराव हाबदों आंहा बेहाय गोजोननाय दं जों रावबो लुबैयाखै एनडिबिआ जे सनितपुरा बिटिआराव हाबनाङा जों रावबो लुबैया मानोना जोङो जेसेबां हायो एसेबां बारायनायनिसो जिहेथु जाहा एनडिबिआव मोनसे सेबखांनानै दोननाय कनस्टिटिउसन दं जोंनि डिमान्डआ संकस दुसदिया बिनि गेजेराव दिनै सनितपुरसिम बा गहपुरसिम बारायनायाव जोंहा मानोबा जानाय थानो गोजोननायसो दं खिन्थु मोनसे जिनिसा बेनो दुखुनांथावा जे बिथांमोनहा बे समाव माबा गहपुरसिम जे बारायनानै होनो हादों दा गहपुरसिम बारायनानै होनानै दा बिथांमोनखौसो गोदाव सोराव खालामहैनाय जागोन नामा आं बेखौसो सानहरदों ना बले डिस्ट्रिक्टखौनो आलादा बानायनानै होदों ना बले समस्तिखौनो आलादा बानायनानै होदों दिनै जों नोजोर होनानै नायोब्ला बै दाख्लै बावैसो जानानै थांनाय डिलिमिटेसना जोंनि गोसोआव बहुद सोंलु बेरखांनाय फैदों बे सोंलुआ जाहैबाय सिगांहाय डिलिमिटेसन खालामखांनायनि उनावहाय दिनै बिटिआराव सोबाय बिटिआरावसो आलदा हाबबाय बिटिआराव आलदा हाबनानै दा बिथांमोननि मावख'आ जागोन माहा ना बले उदालगुरि डिस्ट्रिक्टजों थाफागोन ना बले बिश्वनाथ डिस्ट्रिक्टजों थाफागोन ना बले बिथांमोनहा सनितपुराव थाफागोन नैबे मोनसे सोंथिया आंनियाव बेरखांबाय थादों आरो दा जोंनावहाय मोनसे ओरैबायदि केस एक्स एनडिबिफोरनि हाइनेस केसाखौ सानसे समाव बुंदोंमोन प्रमद बर'आ बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जियालाव थानाय गासैबो उदां जासिगोन आरो नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो हाइनेस नन हाइनेस गासैबो उइद्र जालांजोबगोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिनैनि दिनावहाय हाइनेस केसफोरा दिनैसिमबो सासेनिबो उइद्र जायाखै नोंथाङा बेवहाय एक्स एनडिबि हिसाबै बारग' एक्स एनडिबि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो दा बेनो बेखौथ' जोङो बुजिनोथ' बाखि गैखाला प्रमदआथ' सासे मिसुलिया सिस्टेम खोथाखौ बुंदों प्रमदआ माने एसि गारियाव थानानै एसि रुमाव थानानै गावखौ दिनै लिडार होननानै दिन्थिनानै लाग्रा गावखौनो एडभार्टाइज होनानै लाग्रा सासे लिडारा गावखौ एडभार्टाइज होनानै लायो नामा सुबुङासो होगोन जाथियासो होगोन जे जा बर' बेफोरबायदि नै बिदि लिडार दं जोंसो होगोन बेखौ दा गावसो होनानै लायो बियो अब्ला बेफोरबायदि लिडारनि खुगाखौ जों बोरै फोथायनो बिथांनि रावाव जोंहा गोजोननाय गैया जिहेथु गबिन्द चन्द्र बसुमतारिया दहायनो लांनाय बायदि आयेना आलदा गभर्नमेन्टआ आलदा बेफोरखौ जों बोरै फोथायनो बिथांमोना जास्ट एकर्डखौ गावसोर सियाराव जिरायनो मोननाय डेभेलपखौ गावसोरनि पार्सनेल खालामनानै लानो मोननाय बेखौल'सो लुबैदों दा बिथांमोननियाव जों दा नायोब्ला बिथांमोननि जेबायदि खामानिखौ मावबाय थादों बा बिथांमोननि एकर्डआ जेबायदि खालामदों बे एकर्डआव आं गोजोननाय गैयाखौ आं डाइरेक्ट बुंगोन मानो होनोबा बिथांमोना फ्लाइअभारनिसो एकर्ड खालामदों बङाइगाव सापागुरियावलायनो बिस्रा फ्लाइअभार मोनबाय बेलाय कन्ट्राक्टरनिसो खामानि बे कन्ट्राक्टसो नंगौना नङा एकर्डआ दिनैहाय सनितपुर बायदियाव सोर हाबनानै दिनै जाम्बा जाम्बिखौ जमा 6-7 जन 10 जनसो लानानै जे बिदि बुंनानै बाय पस्ट खालामदों जे बिटिआराव नोंथांमोननि सनितपुरखौ हाबजानो बादों बिपिएफआ आरो बाहाय पलिटिकेलनि मा इसु फैनांगौ
आरो जाम्बा जाम्बिया दा पलिटिकेलावलाय माथो इन्टारेस्ट होनोखाय जेब्ला समा फैयो अब्ला नोंसोरलै दा नोङो बिटिआरआव सोनाय लोगो लोगो जे नों बेफोरबायदि खोथा बुंनांगौ बोरै जानो दा नोङो बे हाइनान्स आरो नन हाइनान्सनि केसा जाहैबाय हाइनान्सआ नन हाइनान्सआ जिखुनु जाया इन्डिया गभर्नमेन्टजों जोङो दिनै सोमावसारनानै बा कान्ट्रिनि सिङाव थानानैनो जों कान्ट्रिजों दावहा होनाया गोरलै नङामोन दा बाहाय होनाय आरो लानाय थायोमोन नाथाय जोंनिफ्रायल' होनायखौ बिथांमोना आजावबाय गावसोरनिफ्राय होनायखौ जोंनो मालाबाबो मोनहोनो हायाखै बे बेसे दुखुनांथाव जों एक्सफोरनि थाखाय बा बर' रायजो राजानि थाखाय आरो जोंहा मा सान्ति दं जों बहुद असान्ति ना